दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि फुल आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअखौ नायनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन दि दिनैनि बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि फार्स्ट आपडेटनि टाइटेलानो जादों खैफोद। बेयो मोनसे बड' इपिक्स मुभिज। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ दासिमबो नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों जुनाली बर', मृदुल बर' आरो थाख्लाय नार्जारी। लोगोफोर, बिथांमोननि नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि स्ट'रि आरो स्क्रिप्टआनो जादों एन नार्जारी आरो बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों मोनसुम बर'। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला नायनो हागोन। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होबाय। नोंसोर दासिमबो नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैदो। नैबे भिडिअनि डाइरेक्टरानो जादों नरेश्वर नार्जारी। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों बारदै सिख्ला प्रडाक्शन। लोगोफोर, दासिमबो बिथांमोननि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय।